साफादनिनो थुनलायारि धोरोमान गोनां सुमित नार्जारि कलेजनि प्रफेसर पदानन्द ब्रह्म नोंसोरनिनो सार नोंसोर सानफ्रोमबो नुयो नुदोंसो खिन्थु बिथांनाव जे मा गुन दं बे गुनफोरखौ नोंसोरनो गुवारै बेखेवना होगोन नोंसोरखौ बुंगोन नैबे सारमोननि बुंनाय बाथ्राखौ जाहाथे सिरियै खोनासङो मानो होनोब्ला मानसिया एक सेकेन्डआवनो बिराद गुन गोनां गिदिर जोहोलाव मानसि जानो हायोनो आरो एक सेकेन्डआवनो धंसबो जानो हायो मिथिबायना जुदि नोङो सोरबा सासे गियानि मानसिनि फंसे बुंनाय बाथ्राखौ मानिनानै बेबायदिनो सोलियोब्ला सासे गिदिर मानसि जाहैनो हागोन सासे गाज्रि मानसि दुथां मानसि बेखौ दान ओरैनानै दानस'हैयोब्ला बेनि गुथाय इमेजआ नस्थ' जागोन ओंखायनो बुंदों सोरबा सासे मानसिनि मोजां बाथ्रा खोनासंनानै नों जुदि बै मानसिनि बुंनाय बायदियै खामानि मावहैनो हायोब्ला नोंसोरो साफा साफा गुन गोनां मानसि जाहैनो हागोन होमबा नोंसोरथ' मबाइलफोर बिराद नायलायो साफा सानैफ्रा नङा होमबा हयथ' नोंसोरनि आफामोन आदामोन बाजैमोन आब'मोना नायो मैया मोनसे बिराद गिदिर घटना जानानै थांबाय मा घटना बेयो मिथिबायना मिथियाखै बिअनि सिङाव लानाय जादों थारैनो बियो धिं एक्सप्रेस खोनादोंना धिं एक्सप्रेस आरो दिनै जिखिनि टारगेट जों खालामदों हिमा दास बोथोरा एसे खोनायाखै गाज्रिब्लाबो खोनादों टाइम मथे बेखौ मावफुंनो हागोन 400 मिटार खारनानैनो बुहुमनि सासे बिराद गिदिर खारनो हाग्रा जादों लेभेलनि जायफोर हिमा दास फरायसाफोर दङ जायफोर आरो फरायसालियाव बे हिमा दासआ बै फिनलेन्डआव थांनानै मा होननानै बुंदोंमोन मिथिबायना रिपर्टारफोरनि सिगाङाव मन जायो जि समाव जि गोसो जायो मा गोसो जायो अख्रांखौ नायदिंनो गोसो जायो बुहुमखौ नायदिंनो गोसो जायो दिनै हिमा दासआ बुहुमखौ नायदिंनो हाबाय खारन हिमा दासखौ बुहुमनि मानसिफ्रा मोनथिजोब्बाय दा ओंखायनो नोंसोरबो गोसो जानांगोन हिमा दास बायदि जाय हाबाफारिफोरनि गेजेरजों जोङो गुन गोनां मैया हिमा दासआ गासैबो बिथिङाव जोङो 400 मिटार खारनानैनो बिराद बुरजा लाख लाख फैसाबो खामायबाय आरो मैयानि सानाव बियो DSP साकरि मोनबाय DSP माने मा गाज्रि लामाब्लाबो मिन्थियो DSP माने खेंसे लामाब्लाबो बिथांमोना मेंनाय गैयाजासे SP माने मा गुदुङै बे हाबाफारिखौ सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बिथांमोना नङा होमबा नांथाबदों पुलिसनि सुपारिनटेन्डेन्ट आं सेलुट बे पुलिसनि सुपारिनटेन्डेन्टनि सासे आखान्थि सुपारिनटेन्डेन्ट मैयानि दिनाव मोनबाय साख्रि मोनबाय 400 मिटारल' खारनानै जोंना हाजार मिटार खारनानैबो मोना बिटिआरनि बायजोआव थानाय जाय कमिसननि गेजेरजों सोसनजानो गोनां बे रायजोफोरनि गोसोआव गोबांथार गोनो गोथो सोंलु सोमजिगासिनो दङ जानो नाजानांगोन आङो ओंखायनो नोंसोरखौ बे फरायसाफोरखौ बुंनायगोन कलेजनियानो जा गेजेर फरायसालिनि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ आं बुंनो नागिरगोन जायफोरा कलेजाव फरायदों बिसोरो नैबे बाटासिपुरनि कलेजनिफ्राय हायार सेकेन्डारियाव आरो आं मिजिंथियो जे बिथाङा बर'फोरनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै पास खालामनो हानाय साफा साफा ओंखारनांगोन आरो मेट्रिकआव बर' मिडियामनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै कमल कुमार ब्रह्म बान्था मोननो हानाय साफा साफा उजिनांगोन आरो जुदि नोंथांमोननि नैबे बाटासिपुर ओनसोलनिफ्राय जुदि आसामनि बर' मिडियामनि मेट्रिक थाखोआव फार्स्ट डिभिजन जानानै बयनिख्रुइबो जुदि नाम्बार बारासिन मोनोब्ला बेनो आं मोनसे टाइटेल होनो नागिरदों बाटासिपुर एक्सप्रेस आरो बिथाङा नङा होमबा ना जों बेलेग टाइटेल होनो धिं एक्सप्रेस जुदि होनो हायोब्ला जोंबो बाटासिपुर एक्सप्रेस होनोसै नङाबा सनितपुर एक्सप्रेस नामा ट्रेनाल' एक्सप्रेस जाबा जागोन मा जोंबो मोनसे एक्सप्रेस जागोन जों दुलाराय बर' फरायसा आफादा
जाय जों दङ बेखौ टाइटेल बिथांखौ मोनसे बेयाव होनो मेम्बार नागिरदों हिसाबै होनाय जादों आं आरोखि दा नैबे बेलायावबो दुलाराय बर' मोनथिबायना फरायसालिनिफ्राय बिथाङा आङो जिहेतु आजिरा लाबाय नोंसोरखौ आरो नैबे बिथाङा बाटासिपुरनि खामानि मावहैबाय दा सासे बेखायनो एबसुनिफ्राय एक्सप्रेस नैबे जाजानो बाउन्डारि लुबैदों कमिसननि खालामनोसो हागोन ना हाया गामि लिस्टिं खालामनांगौ रिकमेन्डेसन नांगौ मुं लानो हागोन ना हाया खामानिफोरखौ मावनो थाखाय दिनै जोङो बाटासिपुर ओनसोलनिफ्राय सासे बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै मेट्रिक पास जानाय बर' मिडियामनि आरो बे आफादनि जानानै बाटासिपुर एक्सप्रेस जोंनि रायजो जानो हागोन ना हाया गोजोन्थों